हाय लोगोफोर गुड इभिनिं नै बेलासिनि थाबायलायबाय जोङो नै आरे माबा एम्फौसो अरलाबायबाय नै खोमसि-खोमलाव एकदम इन्टारेस्टनो नै बिहा जि फुरथि थानो लुगैयो बेस्रा रायलायनो लुगैयो मोजां गाज्रि ओमफ्राय रायलायनो रोङा आरोना मा खालामनो इसोरनि अननायाव बेबा मारै जाखो मा प्रब्लेमनि थाखाय देहायाव बिमाफ्रा माबा मोनसे प्रब्लेमावबो जायो बिदिया जेबो साननाङा माने जाबाय जेखौ दा जों बिराद इन्टारेस्ट मोनो आरो माने जों इन्टारेस्ट खालामो नालाय गाबो जि फुरथि थाफायो नायदो मैयाबो ससमा लालायनानै फट' खेबजानो फैदों नै मैया नोङो ओरै गानबाय नै बे नाफुल ओइ किमान खामायছে रे আজি মিঠাই খাম আহিবি খুৰাই ओमफ्राय दा बियो लेखाबो फरायनो गोसोथारमोन बेस्रा फरायदोंमोनबो क्लास 6 ना 7 मोनदों खोमा ओमफ्राय स्कुलाव थांनो मोनैनि जि गाबोमोन बिमाखौ लानानै थांथारो जाहैदों स्कुलाव बिराद आसा दंमोन स्कुल फरायनोबो ओमफ्राय दा रावाबो जाया नालाय आखायाबो एसे प्रब्लेम दं लिरनो हाया ओमफ्राय फरायनोबो हाया दा मारै स्कुलाव सोगोन बिमायाबो टेनसन जायो गाव थैबा बेखौ सोर नायगोन बेबायदि टेनसन फैयो आरो बिमाया ओमफ्राय दा सिख्ला देरबाय मानसिया बुजियो बियो रायलायनायखौ नुवाखै सिख्ला देरबाय होननायखौ मिनिबाय बुजियो सिख्ला देरबाय लाइमोन जाबाय ना ओमफ्राय बिजामादै मोजां नागिरनोसै नोंनो उलुलु होनसै नोंखौ देनां सिख्ला देरबा बुजिजोबो उलुलु होनगोन नोंखौ उलु होनगोन आरो देरबावनांगौ ओरैहाय नों दासो इसिनि ना इसिनि नों दा ओरै जाबावनांगौ ओरै जाबासो उलुलु होनगोन दे दा नोङो इसिनिल' इसिनि बेवाया मोजांसो बेवाया नै आखाइ रुफायलायबाय आं लोगोफोर एम्बु गाबनायाव होबाय लरि फानाया माला दाखालियो आखाइ रुफायलायबाय नोंखौ अल्ला जोंजों बेरायफानोबानो एथ' फुरथि जायोथाय बियो लाफायाबानो थानो हाया जोङो जौथारबायबो देग्लाय रासिन जौदों आरो मानसिया उन्दैसो देरलाबायदों आरो आंनिफ्राय जौसिननो गावहा ओमफ्राय आंखौ गाहाय होननानै मिनिबाय थायो गावहा गोजौथार नालाय बबेसिम बेरायहैगोन मोनागुलायबाय जों थाबायनानै एकदम जा गोजान थाबायबोखाबाय मेंगुलायबाय नै ओरैथा ओरैथा गावखौ लाफाथारनांगौ नालाय भिडिअ आदै फाग्लिया अयथासार होंगो दोंगो खालामखायो दे हाय होनो दे हाय मोसानो गोसोथार दे बाव मोसादो दे बाव दें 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 होनदो दे जा मोसानो लुगैयो हायन्थाव बाथाव ओमफ्राय बैसागुबाथाय दख'ना गानसै आर'नाइ ओरै खालायनोसै ओमफ्राय जोमग्रा लानोसै फैनोसै जोंनाव सेन्देला सेन्देला गबायनो नै सेन्देल गजागुलायबाय ओरै बांद्राय फुरथि जाबाय गाहा सेन्देलानो गजागुलायबाय जाबाय देदनो नै गारिया जाबाय सेन्देल गजागुलायबाय बेस्रा दे मोसाद' दे दिं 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 जि मोसानो आफसुसखा अबे बिमाया बिखा गावा जागोन दे गावनि फिसाखौ बेफोरबायदि फुरथि नुबा
नै गारि गिदिरा नै ओरै फै थांसै बाय बाय लोगोफोर दोनथ'नोसै दे नै अन्थाव बाथाव मोसाबाय थाथारबाय